सोर सोर दंब्रा आंनि लिभआवलाय? गरमथारलै। बा मानसि बरियालै मेथाइ खोनासंनो। अच्छा मूड नहीं है लाइव करना कि सार्स में। अच्छा ऐसा बात है क्या? ओके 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 ओके। सोर सिआइडिब्रा कमेन्ट खालामालासिनो दलर थाबाय आरोना। ए मोरा लोग कौन है प्लीज कमेंट कीजिए। कौन सीआईडी है मेरा एलबी में? अभी हैक करके निकाल देगा मैं कौन कौन मेरा एलबी में देखता है। नै जोंहानि माइ बारिया आद्रासो थाबाय माथो। बरिया माथो मेथाइआ खोनासंनो। दै सिमाङा उदांस्रि दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि बहुत हिटलै। अच्छा ओके ओके थैंक यू सो मच। ओके ओके अच्छा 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 अच्छा। अच्छा अच्छा गान खनदों मारो लाइक दान थेंक यू। गान खनलायदों माथो नामदारा गान खनलायदों आरोना। गान खननायनि माजायानो बेलेग नेट प्रब्लेम नामा होनना बुंदों आरो। नेटआलाय आंनालाय बिदिनोसै मा बुंनो आरोना। नेट प्रब्लेमानो एसे फ्रिथार नामाब्रा जोंना बिबारि आब'आ।
हम लोग का सरफिलाइखौ JLG 33 हेल' हेल' लाइक दान थेंक इउ स' माच कन लाइक दान गैया मोजां ना होनदों मोजाङानो आब' थेंक इउ स' माच कौन है प्लिज कमेंट कीजिए एवरीवन गाइस लोगोफोर हेल' गोसो गैयाब्लाबो नोंथांमोनखौ आं स्राय बरायहरनाय जाबाय मा ओंख्रि जाखो आब' बिबारि JLG 33 लाइक दान थेंक इउ स' माच लाइक देनेकलि थेंक इउ बिराद अखा हादोंलै जोंनिखै सोरनिखै अखा हादों आदसा मोजां नांदों अके जाखांबाय दा जाखांबाय बिमा आलुसो होनदों बिमा आलु आदसा गोथाव जोंनिथिं गरमथार होनदां नै जोंनिखि बेसेबां अखा हादों नायलाय अखा हानायखौथ' नै बिराद गोजांदों आरोना अखा हानायखौथ' बिराद गोजांदों सोर सोर दङ गोदोनि लोगोफोरा बावगारजोब्बाय नामाब्रा होद भैरबखुन्दआव बियार लोंहैनांसिगोनलै जानाय नंला दुगैनांसिगोनलाय दाख्लैनि बायदि मा एसे गरमब्रा बोथोरफोरालाय ओइ लोंनानै गोलैनायफोरा बाइकजों गोलैनाया सोर सोर दङ आंनि बेयावलाय कमेन्ट खालाम दे मा होनना बुंखो लोंना दोलायोबो आदसा लोंनाबो दोलायो आयौ नोंना बिदि गोलैयो दाना नङालै नङा लोंनानै गोलैनाय नङा डाइलगसो होदां बहा लोंनानै गोलैनाय जाबाय दं बेलाय सिथरसो बेरदों सिथरसो बेरनो हायो लोंना गोलैनाय नङा आरोना लोंबाबो गोलैफेरालै आङो भैरबखुन्द दैयाव गोजोमहैनोसैलाय थान्दानो जि बरियालै भैरबखुन्द दैयाव ना लोगोफोर JLG मिनिबाय आरोना ओमफ्राय माइलाय सोनेन नार्जारि अफिसियेल हेल' बिबारि मा खबर नांबाय दा ओरैनो बिराद बरियाब्रा भैरबखुन्द दैयाव गोजांलायो दाख्लै दुगैदोंमोनलै जों बिबारि थरथ्र'लायो आरोना मानसियानो गोजांनानै बियार लोंना होबाय बरियानो बियार सायाव दुगैनाय आरोना बिबारि आंनि फेसबुकाव नाया मानो नुगोन सिनेन फंबाय मोजां नोंहालाय नामदो आरोना सोर सोर दंब्रा आंनि बेयावलाय गरम बिराद गोबावनि उनाव माथो सिनेन नामदो आरोना ओमफ्राय जोंना JLG मा बुंखो थखन लाना होसोजागोन सोरजों थखन लाना होसोजानो जाखो सोरजों सिहेना मा बुंखो जोंना सिनेना मा बुंखो आंबो मोजाङैनो दं नामदों आंहाबो दिनैसो नामदों थेंक इउ स' माच सोनेनबाबो अननाया सोनेन नार्जारि अफिसियेल थेंक इउ बिबारिया मा होनदों गावहाबो नाया कमेन्टबो हरा नामदों आरोना
बिबारिया अबेयाव ओमफ्राय जोंना मा होनो 33 मागो आंजोंबो लोगो गैयाबा लोगो जादो लोगोफोर नांदो आरो ना जाय लोगो गैया लोगो जालायलाय एभ्रिवान गाइस अननानै बर'जों बर' एसे लोगो जालायलायनांगौलै एसे गरमब्रा ओमफ्राय ब्लु हरदो नांगौ आरोना आदसा ब्लु नांगौ आरोना नोंनो हरबाय आं ब्लु सोर दंब्रा माथो सासेल' खोन्थालाबायबायब्रा बोरै जाखो घटनाफोरालाय रावबो गैला नामाब्रा सोर दं दे कमेन्ट खालाम दे रावबो गैलाबा थांनोसैलाय भैरबखुन्द'आव बियार लोंहैनो र' थान्दा नांनानो टाइम जायाखैलै दासो 12:01 ना आरामसे 3थासोआव थांनांगोनलै थान्दानो भैरबखुन्द'आव दिनै सोहेना मा बुंखो जेएलजिया आंजों साब गैया नामा होनना बुंदों गैया खोमालै गोदानसो खोमा नायदो फावदुरदुरथार माथो फाग्लियालाय खाफालाव फोथा गिदिरमोनानो खम মই কি জানে हेमन्तই जाने होननायसोलै काहिनिया ओमफ्राय बिबारिया अन थेंक इउ स' माच आब' बिबारि आब' बिबारिया दिनै डिउटि गैथ'आ नामाब्रा बोरैथो सासेल' खोथाखोब्रा नेटसो प्रब्लेम जालाजोब्बाय नामा आंनालाय मबाइल सबाइल दुंखावजोबथारबाय माथो बार फोबसिबो बाराखै दोंसे मेथाइ दाबो रिंखांफैयो निमखि गुन्दा नामा ओमफ्राय होद आं निमखि गुन्दा नालाय आंना डाइरेक्टसो बिबारि आब' डाइरेक्टखा आरोना बिदि सिं सा गैया आंना डाइरेक्टसो आरोना खुला खुलिसो आरोना एकदमबारे खुला खुलि गोबां मिजिं दङ जा मोजांलै इयारफन लानानै मेथाइ खोनासंनानै जुमाय लोंनो बिराद दाख्लैयो आब' बिबारि बेलेग जुमाय लोंदों आङो दाख्लै आरोना दाख्लै नङा सानफ्रामबोआनो होनजायो इयारफन लानानै बिराद मोजां खोनायोलै रोमै-रोमैनो आरोना ओमफ्राय मा होनना बुङो दारिया मा गोमो नुलायखो दारि गोमो नुनायनि जाहोना जाबाय जाय मानसियाना जुमाय बिराद लोङो आरोना बे मानसिनि दारिया एसे गोमो टाइपनि जायो आरोना अब्ला सानना लाखादो बे मानसिया एसे मदारु होननानै आरोना नाथाय मदारु मानसिफ्रा जोबोद अनसुला जायो दै सिदा सिदि जायो आरोना जोंना बिकेआ मा बुंखो लाइक दान होफैबाय आरोना थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओंखाम जाबाय नामा होनना बुंदों आरोना ओंखामखौ जाबाय आं जानायालाय ओंखामानो हाबालै आंना बोरै जाखोथाय ओंखामानो आंना हाबालै मिथिबाय जुमायासो हाबो आंना दाना देनजारखा आरोना ओंखामानो हाबलांनो नागिरा ओमफ्राय जेने थेने जाबाय दे आं ओंखामखौ जानायालाय बिखे ओंखामखौ जेन थेन जाबाय ओंखामानो हाबला आंना दाना माबा मा होनना बुंगोन ओंखाम जानो थोरसियाव जिरायबा माबा मोदैयासो र' गलाबायो हारसिंनो बोरै जाखोथाय हमनोनो हाला आङो हिनजाव बुग्रासो जायो जुमाय फाग्लाया होनना दाना नङा जुमाय फाग्लाया हिनजाव बुग्रा जालाबायो नामा जाया खायसेल'सो जायो खायसे जाया जाय मानसियाना जुमायाव स' गैया बे मानसिया हिनजाव फाग्ला जायो आरोना हिनजाव बुन्दा जायो ओमफ्राय बिबारिया मा बुंखो बिखे लोगो मा ओंख्रि जाखो होनना बुंदों बिखे मा ओंख्रि जाखोनो ओमफ्राय सिहिन नार्जारिया मा बुंखो जोंना सहिनसो होनलांबायलां डाइरेक्ट फरायबाय दे आङो सिहिन अफिसियेल नार्जारि अफिसियेल मा बुंखो जोंना नों बहानि ब्र होनदों आं उदालगुरिनि ब्र उदालगुरि भैरबखुन्द' ओमफ्राय बिखेआ मा बुंखो ओंखाम हाबाबा होनना बुंदों ओंखाम हाबाबा माने ओमफ्राय बिखेआ मा होनखो मेसेज थांबाय बोरैबा होनना बुंदों आदसा मेसेज थांबाय बोरैबा होनना बुंदों आरोना मा बोरैबा थांलायलायनाय मेसेजसो बेलाय आदसा बोरैबाबो थांलायलायो आरोना मेसेजआ र' दे ओंखाम जाग्रोनि दे जाग्रो दे आंनि भागोबो जाना होलै ओंखामफोरखौ एसे ओंखाम हाबलालै आंहा बिरादनो बोरै जाखोथाय आंखौ मानसिफोरा गाज्रि मोनजोब्बाय खोमालै एलबिनि मानसिफोरा जानला मानला गोब्रालाबायग्रा जाबायना आंबो ओइ लामायाव दाख्लैयो माबा मा होनो गुमा फाग्ला मोनजादोंलै
आङो मिथिबायना गुमा फाग्ला मोनजानायखौथ' हारसिंनो गोब्राबलाबायग्रा जाबाय दाना। बिबारिया बुंखो ओंखाम जानो गोसो जायाब्ला दिल बेमारसो ना मा होनो दिल बेमार नङालै दिलथ' बेमार नङा नंनायालाय माबालै लामायाव गुमा फाग्ला मोनजाबोदों आरो ना बिबारि आब' बे गुमा फाग्लाया माने हामा गुमा फाग्लाया माने ओंखारबोआखै आरो ना उदै सिङाव दं नालाय जेब्ला उदै सिंनिफ्राय गुमा फाग्लाया ओंखारबोगोन अब्ला हामगोन खोमा आरोना। ओमफ्राय जोंना बिकिया अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय। मा ओंख्रिब्रा बिखि आब'? आजिखालि एदाव जाला माबा बुरि बुरिफोरखौबो आब' आब'सो होननांगौ बाजै होनबाबो दाय जायो आब' होनबासो आब' होनबा एदावनो मोनला नालाय बेखायनो आब'सो होनजोबसै दाना गासैखौबो आरोना। गुमा फाग्ला ओंलै गुमा फाग्ला साब माबा बोरैबा दालाय गारिफोर सालायबा दालाय थमब्लेट खुगायाव मालाबा हाबफैना आसियाव ग्रोब हाबफैना गुमाया बेबायदि ग्रोब हाबफैदोंलै गुमाया फाग्लाया बेनिफ्रायनो गुमा फाग्ला मोनजानायनिफ्रायनो सर्टबट जालाबायबाय आरोना आङो। ओमफाय बोरै जाखो मानसिफोरालाय मा एसे सिरि सिरि? नै मेथाइबो खोनासंदों आरोना आङो इयारफनाव जा मोजां मेथाइआ रोमै रोमै खोनागासिनो आरोना आङो। गोबां रायलायनाया बिग्रायनि लास्ट मेथाइआ माबोरैमोनलाय? दोंसे मेथाइ दाबो रिंखांफैयो दोंसे मेथाइ गोबां मिजिं थालांबाय दाबो रिंखांफैयो ना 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 सानो आङो दाना फेसबुकआवसो बिराद फेसबुकआवसो एकदम माबा रिल्स जाग्रा जाबायलै आङो इउटुबनिफ्राय फेसबुकआवबा एल' एला आरोना गासिबो। बोरै कमेन्टसो थाबथाखो ना मानसिफोरा कमेन्टसो हरखायासैब्रा? फाग्लासो जागोनलै खम जारला नोंसोरजोंबो। ओइ मा जाखोब्रा थाबथाखो ना माखो? माथो गैला माथो रावनिबो कमेन्टबो जाला। आं याव थांनोनो नागिरदों लक्षि फुजायाव खायजामाथियाव आदसा खायजामाथियाव ना अके अके ब्र' फै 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 सिमोन ब्र' सिमोन नार्जारि नों माबानिमोन नामाब्रा मा होनना बुंगोन बेखौ एकदम माबा सानजाहा मा बावलायलांबायलां खर' खामानि होला एकदम सोनाब माबानि जुनाय साइडखिनि नामाब्रा नों ब्रादार खायजामाथियाव आदसा फै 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 खायजामाथियाव धामाका जाखायो हले खायजामाथियाव मिथिबायना देन्जार थांखायो जार जोंबो देनजार जायै लोङैसो थाङो जोंबो बिराद बरिया आरोना माबा गेलेनो कक्र' सख्र माबा थांनांगौ फैयै फैयै दिनै माथो हारसिं जालांबाय फैयै बरियालै मेथाइआ बावलाय रावबो गैलालै आं दोननोसै दे लोगोफोर